आलासि बुङो आरो बे फिथोबखौ आं खनसे अलरेडि सोखाबाय ओमफ्राय बेखौ फिदिंनोसै बेनिफ्राय जों फिथोबनिफ्राय खुन्दुंखौ फिथोबखौ जों लासै लासै बोबोबाय थानोसै बिदि बोबोनांगौ बेबायदि बोबोनांगौ आरोना लासैनो गुरैयै बोबोनांगौ ओमफ्राय जों बेखौबो फिदिंबाय थानांगौ आरोना फिदिंबासो जोंना बे खुन्दुङा गोरा जागोन होमबासो जोङो उनाव जिफोर दाबाथाय जनाय नङा आरोना एसे मिडियामनि फिदिंनांगौ बारा एकदम गोसाद्रायबो फिदिंनाङा नङाबा बांद्राय गोरा जागोन आरोना गाज्रि जायो बिदिबा बैयाव बोबोनो खस्थ' जायो बांद्राय गोरा जाबाथाय ओमफ्राय दा नै बेखौ फिदिंबाय एम्फौ जाबाय नोंना एम्फौबो लादों जोंहा ओमफ्राय नै बिदिनो फिदिंबाय थानांगौ आरोना बिगिनारफोरनि थाखाय एसे खस्थ' जायो फार्स्टआव खस्थ' जायो उनावहाय रोंलांबा मोजाङानो माबा हादै जालाङो नै बेबायदि फिदिंबाय थानांगौ बेखौ आरामनो माबानांगौ आरोना ओमफ्राय बेखौ जोङो मा होनदोंमोनलाय बे खुन्दुंखौ गोराद्राय खालामद्रायबाबो ना बेवहाय माबा जाहैयो गान्थि जाहैयो होमबाना बोनो खस्थ' जायो ओंखायनो बेखौ जों मिडियामनिसो माबानांगौ आरोना फिदिंनांगौ दालाय जाबाय आरो फिन नांला गान्थि खालामबाय ओमफ्राय नै बोबाय नै गोरायानो जाहांदों एसे गोरा फिदिंनायनि थाखाय ओमफ्राय नै लासै एसे लासै लासै फिदिंदो बेखौ बोबाय थादो लासै लासैनो जाबाय दा खुन्दुं जाबाय जोंना नै खुन्दुं बेहालागै खुन्दुं जाबाय आरोना बेहालागै फिथोबावनो दङ बिदिनो लासै लासैनो जोङो खालामलांबाय थानांगौ बांद्राय स्पिडावबो खालामनो नाङा जाबाय ओमफ्राय नै जाबाय दा ओमफ्राय दा नोंथांमोना रोंसिगोन दा